आदाया सुमफ्राम फिथाइ जानो आं जाया मानो आं जानो बादों जायाब्ला आं गाज्रि मोनगोन मानो ओरैनो मानो ओरैनो नों मानो बिब्दि आब्रा खालामनो हामा मानसिफ्रा नुब्ला मा साननो नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो बेवहाय मोजां मोननाय गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं बुंबायना आं जानो बादों होननानै नङा नों आंखौ थगायदों नों आंखौ गाज्रि मोनो बेनिखायनो एराय बार बार नाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि